हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव आयुस मेडिकेल डिपार्टमेन्टआव गोदान साख्रि ओंखारदों ग्रेड 4 ग्रेड 3 जेराव 8 पासनिफ्रायनो हायो हौवाफोर हिनजावफोर गासैबो अल आसाम स्टुडेन्टस बेयाव इलिजिबल जानायफोरा अनलाइन खालामनो हायो सोलिगासिनो दङ लास्ट डेटआ 18 सेप्टेम्बरसिम थागोन आरो एग्जामखौ उनावहाय डेट होगोन एडमिट होयोब्ला नोंथांमोना आपडेटखौ लाबोगोन दा जोबजासिम भिडिअ नायोब्लानो नोंथाङा बुजिगोन नङाब्ला आन्दायनो हागौ स्किप खालामनाङा दा जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदों बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन दा गुगोलाव फैदो बेनिफ्राय ayus.assam.gov.in बिदि होनानै जोङो नैबे अफिसियेल साइटआव फैनो हागोन बेनो जाबाय मेडिकेल डिपार्टमेन्ट बेयाव कन्ट्रेक्चुएल साख्रि ओंखारदों आरो बियो बारायबाय थायो स' नोंथांमोना जोबनाय लोगो लोगोनो बारायबाय थायो देन बेनिफ्राय जों लेटेस्टआव एडभार्टाइजमेन्टआव क्लिक खालामदो अब्ला जों मोनगोन आरो बेनिफ्रायनो एप्लाइ अनलाइन मोनदों मोनसे बेयाव क्लिक खालामबा स' नोंथांमोना बेबायदि अके बिनाय मोनगोन बे अकेआव खनसे क्लिक खालामना हो अब्लानो जों अनलाइन प्रसेसआव थांनो हायो दा अनलाइन खालामबा फार्स्टआव मा खालामनांगौ नोंथांमोनाहाय रेजिस्टार खालामनांगोन बेनिफ्रायसो एप्लाइ प्रसेसआव लास्टआव फिनिशिंआवहाय थांनो हायो देन बिनि सायाव नोंथांमोननो डिटेल्सखौ लाबोगोन एप्लाइ प्रसेस लाबोगोन देन नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव बयबो एप्लाइ प्रसेस येस नांगौब्ला स' येस होबानो जाबाय देन जों लाना फैगोन दा बेबायदि मोनो आरो जास्ट बेयाव डेम' दिन्थिनोसै दा जोंहा फार्स्टआव मा खालामनांगौ रेजिस्टार खालामनांगौ एप्लाइ खालामनोबा दा बेखायनो नोंथाङा एकाउन्ट इनफरमेसनाव मा खालामनांगोन नोंनि पस्टखौ सिलेक्ट खालामनांगोन नोंनि नाम बेनिफ्राय माखासे डिटेल्स दा हमना ला पस्टआ गोबां रोखोमनि दङ चौकिदार दङ कुकआव दङ बेनिफ्राय स्टाफ नार्स दङ वार्ड बय दङ सुइपार दङ क्लार्कआव दङ जि नोङो जेराव इलिजिबल जायो बे सोनारगोन नोंनि फरायनायनि सायाव स' बिनि सायाव जोङो डिटेल्सखौ नेक्स्टआव लाना फैगोन अनलाइन एप्लाइ प्रसेसखौ दा एप्लाइ खालामनोबा क्राइटेरिया थाग्रोयो नालाय दा बे बेसेबां नांगौ जों बेखौ दानिया नायनोसै फैदो दा बे जाबाय अफिसियेल नटिफिकेसन बेयाव नोंथांमोना कन्ट्रेक्चुअल हिसाबै साख्रि मावनो हागोन बेनो जाबाय नेशनेल आयुष मिशन आसाम अके बेयाव साख्रि ओंखारदों लास्ट डेटआ जोंहा 18 सेप्टेम्बर पस्टिं जागोन आयुर्वेदिक हस्पिटाल्सआव बेनो जाबाय दुधनৈ दङ गवालपारा दङ बेनिफ्राय श्रीराम साफुरि एबा सिमन साफुरि जानांगौगोन बेनिफ्राय माजुलि स' बेयाव कन्ट्रेक्चुअल हिसाबै स' नोंथांमोना बे प्रजेक्टआव मावनो हागोन बा नोंथांमोना जब मावनो हागोन स' बिनिफ्राय भेकेन्सिया गोबां रोखोमनि दङ पजिसना पस्ट नेमा पजिसना दङ बेखौ आं नोंथांमोना लारि लारि होलांगासिनो दङ भेकेन्सिखौ नोंथांमोना बेयाव राइट साइड खनायाव नायलांबाय थाबानो जाबाय बेनिफ्राय सेलारियाबो दङ गेजेराव बेनिफ्राय पजिसना बेयाव दङ स' जों डाइरेक्ट नायसो फैदो बेसेबां क्राइटेरिया नांगौ एबा फरायनाया बेसेबां नांगौ स' दायो सिरियेल नाम्बार 1 and 2 नायोब्ला बे जाबाय अफिसार लाइननि स' बेयाव गोजौ थाखोनि क्वालिफिकेसन नांगौ आं बेखौ होला देन बेनिफ्राय एकाउन्ट्स अफिसाराव नोंथांमोना सानै भेकेन्सि मोनदों बिकम खालामनांगोन बिकमनिफ्राय पास खालामनांगोन आर्ट्सआ हाया देन बेनिफ्राय 1 year कम्पिउटार सार्टिफिकेट थानाय जाथारनांगौ आरो बे सेक्टरावहाय फिल्डआव मावनाय बा नोंथांमोना बे लेभेलनिफ्राय 3 years एक्सपिरियेन्स नांगोन माने एकाउन्ट्सनि नांगोन आरो देन बेनिफ्राय एसिस्टेन्ट मेट्रन दङ स' बेयाव बिएससि नार्सिं बा जिएनएम खालामनाय जानांगोन बेयावबो आरो लोगोसे आसामजों नार्सिं काउन्सिलजों रेजिस्टार जानांगोन आरो 6 years एक्सपिरियेन्स नांगोन सानै पस्टार दङ देन नाम्बार 5 स्टाफ नार्स दङ अके 18,000 मोनगोन सेलारिखौ आं बुंनो बावदोंमोन एकाउन्ट्स अफिसारा 27 बेनिफ्राय एसिस्टेन्टआवहाय नाम्बार 4आवहाय दङ 25 बेनिफ्राय स्टाफ नार्सआव 18,000 24 भेकेन्सिस दङ बिएससि नार्सिं बा जिएनएम खालामबाबो जागोन बेनिफ्राय रेजिस्टार आसाम नार्सिं काउन्सिलजों थानांगोन आरो बैसोआ 21 निफ्राय 45 yearsसिम देन 6आव जोंहा फैबाय माखासे टेकनिशियान दङ दा बेयाव 15,000 मोनगोन साब्रै भेकेन्सिनि गेजेराव सानै हौवा सानै हिन्जाव दा बेयाव नोंथांमोना बे लाइननिफ्राय स' डिप्ल'मा थानाय जानांगोन बैसोआ सेम दङ देन बेनिफ्राय 7आव यगा इन्सट्राक्टर दङ 15,000 सानै भेकेन्सि आरो बे लाइननिफ्राय डिप्ल'मा खालामनांगोन बैसोआ सेमान दङ बेनिफ्राय फार्मासिस्ट आयुरावहाय दङ 17,000 मोनगोन 6 भेकेन्सि आरो बेयाव बे लाइननिफ्राय डिप्ल'मा नांगोन अब्लासो हागोन नङाबा नोंथांमोना बेयाव हानाय नङा बैसोआ सेमान दङ लेब टेकनिशियान 9आव दङ 16,500 साब्रै भेकेन्सिस दङ डिप्ल'मा खालामनांगोन बे लाइननिफ्राय लेब टेकनिशियाननिफ्राय आरो बैसोआ सेमान दङ स' दानिया 10 नाम्बाराव फैबाय बे जाबाय स्ट'र किपाराव क्लार्कआव स' 15,000 मोनगोन साब्रै भेकेन्सि डिग्रि पास खालामनांगोन जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय आर्ट्सआ साइन्सआ कमार्सआ बेनिफ्राय 1 year डिप्ल'मा कम्पिउटाराव थानाय जानांगौ आरो होमबासो हागोन बेयाव गैयाब्ला हानाय नङा बेनिफ्राय चौकिदाराव बेनिफ्राय वार्ड बयआव कुकआवहाय 8 पास जानो हायो भेकेन्सिया 6 दङ 16 दङ 4 दङ सेलारिया सेमान दङ 10,500 per month बेनिफ्राय स' नोंथांमोना नायदो दानिया क्लास 8 पास बेयाव जेबो डिप्ल'मा नाङा 8 पासनिफ्रायनो हागोन बैसोआ नाथाय 21 years जाथारनांगोन नोंनिया होमबासो हागोन अके स' 45 yearsसिम हागोन आरो बेनिफ्राय पिअनावबो ड्रेसारावबो नोंथांमोना 8 पासखौ मोनदों दा पिअनावहाय सेम सेलारि 8 भेकेन्सिस दङ 8 पास नांगोन बेनिफ्राय ड्रेसाराव नायोब्ला 14,500 मोनगोन आरो साब्रै भेकेन्सि एचएस पास खालामनांगोन 10 पासआ हाला आरो बे लाइननिफ्राय ड्रेसारनिफ्राय एक्सपिरियेन्स थानाय 3 years अब्लासो हागोन
देन बेनिफ्राय मेचुर दङ स' बेवहाय 12,000 एबा 12,000 मोनगोन 8 दङ भेकेन्सि साब्रै हौवा साब्रै हिन्जाव अके बे लाइनावहाय बेवहाय बिदों क्वालिफिकेसना 10 पास HSLC पास खालामनांगोन आरो जेबो एक्सपिरियेन्स नाङा बेयाव नोंथांमोना जायफ्रा एलिजिबल जायो खालामदो सुइपाराव नोंथांमोना 8 पास बिदों भेकेन्सिया 12 दङ आरो सेलारिया 10,500 देन बेनिफ्राय मिडवाइफआव 16,500 मोनदों 8 भेकेन्सिस एएनएम नार्सिं नोंथांमोना कर्स खालामनांगोन आरो लोगोसे रेजिस्टार आन्डार आसाम नार्सिं काउन्सिलनिफ्राय नोंथांमोना सार्टिफिकेट थानाय जानांगौ आरो होमबासो हागोन बेनिफ्राय रेजिस्ट्रेसन क्लार्कआवहाय 15,000 पार मान्थ मोनगोन सानै भेकेन्सि डिग्री पास खालामनांगोन कम्पिउटार 1 इयार कर्स नोंथांमोना थानाय जानांगोन अनलाइननिफ्राय सोलिगासिनो टार्म्स एन्ड कन्डिशन्स दङ बेखौ नायना लादो आरो 18 सेप्टेम्बरा लास्ट डेट आरो बेयाव क्लास 8 पासफोरा स' नोंथांमोना काउन्टार साइन नांगोन आइएस अफिसनिफ्राय स' नोंथांमोना बेखौ नांथारगोन अब्लासो एक्सेप्ट जागोन बाखि बेनोसैमोन अफिसियेल साइटआ बेनो ayus.assam.gov.in बेयावनो नोंथांमोना एग्जामनि बागै होगोन होनना बुंदों डिटेल्सखौहाय आरो एडमिट होयोब्ला स' नोंथांमोना लाना फैगोन देन नाम्बार 7आव मोजां लिरदों एंगेजमेन्ट जाना थानो हागोन कन्ट्रेक्चुअल हिसाबै नाथाय बेयो नोंथांमोननि पारफरमेन्सनि सायाव आरोबाव बारायबावगोन होनना बुंदों देन बेनोसैमोन दिनैनि मेडिकेल डिपार्टमेन्टनि आपडेट स' जायफ्रा एलिजिबल जाबाय बेवहाय मेक्सिमाम जाखायो 8 पासआ देन नोंथांमोना बयबो अनलाइनखौ खालामदो अल आसाम स्टुडेन्टस बेयाव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हाबाय